सुटिं खालामगासिनो माबा आइ ब्रिजआव। नोंनि सावगारियाल' जाखांफैबाय। जायाखिसै, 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 लेथ्रा जाबाय, लेथ्रा जाबाय। आखाया। सना हिट हिट। औ। हेलौ, जों दा माबा दंफैयो, मा होनो हाग्रामा ब्रिजआव। हाग्रामा ब्रिज ना आइ ब्रिज होनो, बेयाव सुटिं लागासिनो। फिल्मनि मुङा गांगा थफानि फेम्फोना। ओमफ्राय नै दङ आंजों आदा दाखोर। आदा दाखोर मेन हिर'आ बे जागोन गांगा थफानि फेम्फोनानि। हेल'। ओमफ्राय मा होनो 2021आव नुनो मोनगोन, थाबैनो नुनो मोनगोन, जुनफ्राव नुनो मोनगोन आरोना। बाय बाय। मोनबाय बायदि मोनदां एबार।